दिनै चिरांनि काजलगावआव BPFनि गुथामथि मावफुं जथुम चिरांनि काजलगाव आलायखुंग्रि फोथाराव BPFनि CWC सावराय जथुम खुंफुंदों। जथुमाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लायो। विधानसभा बिसायख'थिखौ लानानै गोथौ सावरायनाय थांखि लागोन होनना फोरमायो हाग्रामा महिलारिया। जायफोरा टिकेट लुबैदों आर'जलाइखौ गथायनो हागोन होनना सावरायनायबो जागोन होनना फोरमायो आरो आसामाव NDA महरै मोन 126 बियाबाव बिसायख'थि गेलेगोन होनना फोरमायदों। BTCआव BPFआ मोन 15 बियाबावनो बिसायख'थि गेलेगोन होनना फोरमायो आरो दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BTCनि मोन 15 मासिनिनो मोन 4खौ BJPआ गेलेगोन होनना बुंनायाव रोखा खालामदों हाग्रामा महिलारिया। बोहैथि दाननि 13 मार्चआव बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी फैनायखौ गोजोननाय फोरमायदों हाग्रामा महिलारिया। लोगोसे गाहाय मन्त्रिखौ गासै हारिनि रायजोफोरा गाजा गोमजायै बरायगोन होननाबो फोरमायो। दिनै BPF हान्जानि CWC मिटिं एसे उनाव जागासिनो दं। बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बेयो जोंनि थांखि। आरो 126टायाव NDAआ इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव। बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा। जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। मासि जिखिनि BTCआव मासि रानलायनाय BJPनि मोनबाय आरो BPFनि जोंना बिदि नङालै। आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJPआ मोन 4 लागोन BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों। बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा? मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास। 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्त्रि फैगासिनो दं। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै। आरो जोङो BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठि दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। जेसेबां जाथि जनगोष्ठि दं जोङो बयबो जयैनो बरायगोन। आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय BTC रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै। माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ? बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन